सावना अब्ला आं बिथांनो मोनसे चेलेन्ज होदों आंनि नामखौ होननो हागोन हाया आं बेनाव सोंनि अब्ला नों ओरै होननांसिगोन बेबायदि होननांसिगोन नों दानो मालाथो होननो जारलालै मुर्गे असास खनसे होनबावलाय मारैमोनथाय आं बेनिफ्राय रोङालै एक्सन आच्छा फंबाय नों बे केमेरायाव नायनानै आंनि नामखौ मोजां बुं आंनि नामा बेबायदि होननांगोन नों हानाय नङालै आङो जेबो नङा फंबाय दै लोंनाय बायदिसो दे बिदिब्लालाय आं बे खनसेखौ दे थाब थाब बुंदो नाजानायनोसै फंबाय नामाबो बिराद गोलावथारलै फै जिरि रजेस Oh my god खनसे होनबावलाय खनसे फै जिरि जारौ फै रिजि जारौ आदाया दासो बाजै हटेलाव अमा बेदरजों खाबजानानै फैदोंनो आच्छा आदा नैबे आंनि नामखौ होनलाय आया लाजिनो नाङाब्रा ओरै केमेरायाव नायनानै होनदो होद आं हालालै आं लाजिबाय थेंक इउ केमेरा रलिं एन्ड एक्सन खुलुमबाय आंनि नामाव जुदि बे पार्टनारा आंनि नामखौ मोजां बुंनो हायोबा गावनि गोसोनि साननाया जागोन दे होनदो आंनि साननायफोरा जाफुंगोन आरो जानाया जाफुंगोन खिन्थु सेम बुंनो रोंथारनांगोन नों आंनो हिनजाव नांसिगौमोनलै मोनगोन खिन्थु नों मोजाङै बुंग्रोनांगोन ना आंनि नामखौ आं नोंनि खोथाखौ बिसास मोनासै माखौ मिनिखो नोंलाय नों होनग्रोल' दे बिदिब्लालाय आं होनो सेस्था खालामनायनोसै बिसोरखौ मारै मोनलाय बिदि नङालै पार्टनार नै ओरैसो आयु नांला बंसाथार आं हानाय नंला आरो हिनजावखौबो नांला आंनो what is your name आच्छा आसोल आं नोंखौ वेलकाम खालामबाय बे आसोलखौ आंनि इउटुब चेनेलाव स' बेनाव आंनि नामखौ सोंगोन बुंनो रोङाबाथाय बियो आंजों मानसि जागोन स' बुंनो हाब्लाथाय गावनि थाखायनो मोजां आंजों बुजानो गगोन ओमफ्राय नों केमेरामेन मानो फावसो लांखो ओरै फै खाथियाव फै ना नोंसोर बुजानो गिबाय फै खाथियाव स' आंनि नामाव बुंनो हाब्ला बे केमेरामेनखौ बुंसो थाव सोबा आंनि अर्डार बियो सोबानो माने आं जायगायावनो बुथारलांखागोनसोलै नाम जाखो बेलाय नों जास्ट नामखौल' बुंदो आसोल बुथारलांनो होननायखायसो आंखौ गिबाय नामा मा होनखोलै बे नों जास्ट होनदोल' नोंनि नामा असाइसबो नुखायो नोंखौ जावबायलै आंखौ ओइ रेक्सा जुदि बियो आंनि नामखौ होननो हायो गाव मा लुगैदों गाव मा बिगोन आं बेखौ दानो लाबोनानै होफैगोन दे बुंदो I want a lotus. What do you want? Say again. I want a lotus.